खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बर' हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों बिएलटिनि सोद्रोमा हमजानायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। बरपेटा फरेस्ट तिनिआलियाव सीआरपीएफ आरो पुलिसफोरा लोगो नांनानै एक्स बिएलटि एबा बिएलटिखौ हमदों। लोगोसे गावग्रा एबा पिस्तलबो मोननाय जादों। मुगापारा गामिनि नगेन खाख्लारिखौ सीआरपीएफफोरा एबा पुलिसफोरा हमदों। गंसे 3.2 पिस्तल आरो 7.65 mm पिस्तलजों लोगोसे गुलिबो मोननाय जादों। खारखुमानाय समावनो सीआरपीएफफोरा एबा पुलिसफोरा नगेन खाख्लारिखौ हमनानै मोननाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाबाय नगेन खाख्लारि, बेनो हमजादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे नगेन खाख्लारिया एक्स बिएलटिनि सासे सोद्रोमा एबा बिएलटि। पुलिसफोरा नागा चेकिं खालामफुबाय थानाय समावनो नगेन खाख्लारिया बाइक लानानै फैदोंमोन। नाथाय नगेन खाख्लारिया पुलिसफोरखौ नुनानै खारखुमानाय समावनो पुलिसफोरा एबा सीआरपीएफफोरा होसोनानै बे नगेन खाख्लारिखौ हमनानै मोननाय जादों आरो 7.65 mm पिस्तलजों लोगोसे गुलिबो मोननाय जादों। नगेन खाख्लारिनि गामिया जाहैबाय मुगापारा, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट। बे नगेन खाख्लारिया एक्स बिएलटिनि सासे सोद्रोमामोन। आसलथे मा जाबाय दं, दाखालि बावैसो बिपिएफनि सोद्रोमाखौ गावथारबाय आरो मैया नगेन खाख्लारिया एबा एक्स बिएलटिनि सोद्रोमाया हमजाबाय। बेबो गावग्रा लानानैसोबाव। आसरित। आरोबाव खेबसे फोरमायनानै होबावनि, नगेन खाख्लारिया एक्स बिएलटिनि सासे सोद्रोमामोन। बे नगेन खाख्लारिया धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरपेटा होननाय जायगायाव हमजादों। सीआरपीएफ आरो पुलिसफोरा नागा चेकिं खालामफुबाय थानाय समावनो नगेन खाख्लारिया गंसे बाइकजों फैदोंमोन। नगेन खाख्लारिया गंसे बाइक लानानै फैदोंमोन। नाथाय नगेन खाख्लारिया पुलिसफोरखौ नुनानै खारखुमानो नाजादोंमोन। खारखुमानाय समावनो पुलिसफोरा गारिजों होसोनानै बे नगेन खाख्लारिखौ हमनाय जादों। लोगोसे 3.2 पिस्तल आरो 7.65 mm पिस्तलजों लोगोसे गुलिबो मोननाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला पुलिसफोरा बे नगेन खाख्लारिनि बागै नायबिजिरगासिनो दं। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ नगेन खाख्लारिनि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। नोंथांमोना बे नगेन खाख्लारिनि बागै मा बुंनो सानो, बे जाथायनि बागै मा बुंनो सानो? Minggu beratnya. Berat bar nang udah. बैसोनिख्रुइ साबसिन होनखागौमोन राइस बुंखो। दा आं जि दामोसै